যত চিনি মেডি फ्रेंड्स रंग बेलायखेनो दिबर जरानि हामबाय दिनै जों बिसेसके आं एडुकेशन EM ककब्रक ताय आदार्स जोंनि इंडिजिनास लैंग्वेज नि डिपार्टमेंट नि आन ऑफिस नगो कायसा ककथुम पांडा माखलायलायखा आनि लगी दङ चिनि ककब्रक डिपार्टमेंट नि PU चिनि बरंग्रां ब्रिजेश देव बर्मा कम खामो जे फाइनाल 19 January 2024 46 Kokbrok Recognition Day जों पालायनानै थाङै दङ ताकलाय जों इको पार्क खमलंनि बिसिङाव चिनि प्रग्राम जों सेंनाय जों पुलियाव न सिनि 7:30 नि आखबा 7:30 नि समायाव रैली खालायै दिनै अरनि गानाय गिनि जत स्कुलनि स्टुडेन्ट्स र टीचार्स र ताय चिनि एडिसि हापांनि चिनि स्टाफ र नतयै कायसा कथर कायसा हिमबतक रैली खालायै जों 9टा नि बिसिङाव चिनि खमलंनि इको पार्क गोसों थां सौहैनाय गाबोन तुइनो जों शुधु स्टूडेंट बा टीचार्स बा स्टाफ रक सिमिया ककब्रक डिपार्टमेंट सिमिया जों नायो जत लुकुरक चिनि मो खमलंग आमसेनि जत लुकुरक नबो खागोनां लुकुरक नबो खाकाम लुकुरक नबो और पांडाव फाइमाजोंना बागै जों विशेषके आं एडिसि नि EM ककब्रक हिसाबै आं बुंनो कयो चिनि पांडानो मसनै रिनाय बा इनॉग्रेटर नाय चिनि बरंगोनां CM पूर्णचंद्र जमातिया आबन लगे लगे जों ताकलाय चीफ गेस्ट नगरायकरा हिसाबै जों बरंगोनां LUP लीडर ऑफ ऑपोजिशन चिनि अनिमेश देव बर्मा नो जों कयखा ताकलाय जेसेरेपानो चिनि पांडाव फाइमाजोंना बागै अमा हाइकलाय गेस्ट ऑफ ऑनर नावराय मतम नोंगै मानजोंना बागै चिनि बरंगोनां कमल कलई ऑनरेबल EM हेल्थ ट्राइबल वेलफेयर ताई गोबां बिनि डिपार्टमेंट अमनि लगे लगे चिनि बबरंजन रियां ऑनरेबल एग्जीक्यूटिव मेंबर LRS एग्री हॉर्टी एंड फॉरेस्ट LRS अबनि लगे लगे चिनि बरंगोनां जोक दलिरियां ऑनरेबल चिनि एग्जीक्यूटिव मेंबर सोशल एडुकेशन बनो बचों कयखा माजोंना बागै अम हाइकेना चिनि राजेश त्रिपुरा ऑनरेबल EM फिशरी एंड ARDD TTAADC आदिनो फाइमाजोंना कयखा अम हाइक्लाइन चिनि EM सुहेल देव बर्मा ऑनरेबल स्पोर्ट्स EM स्पोर्ट्स youth and ICA बनो माजोंना कयखा अम हाइकेना चिनि EM बरंगोनां अनंत देव बर्मा बनबो माजोंना बागै कयखा ऑनरेबल EM PWD ताई RD नि चिनि रुनेल देव बर्मा बनबो चुंरिंखा स्पेशल गेस्ट आलाजा नारवायंगै चिनि MDC ऑनरेबल गणेश देव बर्मा ऑनरेबल CK जमातिया IS चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर अमाय खाइनो चिनि DM जमातिया चीफ लीगल एडवाइजर बनबसुं रिंखा गाबोनो नर्म तिनि जों मासाव दं बिसिंति जे ककब्रक जे लैंग्वेज न ककब्रकमो अनेके बुझाव द्वितीय राज्य भाषा माने एक नम्बर हंगा बांगाली बांग्ला भाषा किंतु ना अब कोनो द्वितीय तृतीय नहीं लैंग्वेज इज लैंग्वेज न बने बागै जों ताकलाय एकदम खूब नायथावथाव नि बिसिंति न जों गाहामखायै जों मो साल न ककब्रक पालायमानि साल न जों गाहामखायै जों पालायनाय जों जतन ककब्रक
পালাইমানি অথমইয়া যে 1979 সালनि 19 तारिख জানুয়ারিও ন ককবরক जों सालायबाबो कगिया सिरि सितिनि सिमि चिनि आमानि कक चिनि मानि कक जों सालायफैमाने एकमात्र सरकारि स्वीकृति माइयां तमानि अनेक सभा खालायलायखिया जतनसे सभा कथर खाइकुका अन्नर साइमाना 1967 सालनि सिमि मानि कक बै मा फोरनाय रोमान स्क्रिप्ट बै मा फोरनाय हिनै आसो बिसि कलक मा चिनि कक फैमाने यागुलो शेष पर्यन्त 1980 सालाव गोबांमा चबा केबोनि थैकसा केबो थैरिखा केबो थैजाबायखा आबोनि बिनिमयनो जों राज्य सरकारनो जों बाध्यता खालायरिखा जे ककबरकनो अरनि त्रिपुरानि भाषा हिसाबै स्वीकृति होनायनि बागै आबोनो तैनो जों तंथतक साथातक सामुं सुमुंनि बिसिंथै जों आदिनाव पालायलायनाय दाबो आंनि डिपार्टमेन्टनि जे पियु जोंनि बरंमोनां ब्रिजेश देबरमा बहाबोनो तैसा सानाय जोंनि सारनो बेलायखै नायथ'के ब्रिफ रिखा सिनि ताकलाय जे 46 ककब्रक रिकगनिशन दे जों बनो बाहायके पालायनाय बनो बकाहाम कै साइ खानारिका हाइफान आं जेखिजा आरो तेखिजा मानजुआनो सिनि सार हगैतो बो कनसार्न डिपार्टमेन्टनि अनरेबल इएम हिसाबै बो पान्डानि आसुक खांनाय इनके पान्डानो चेंसाना इनके तो सार सान सागासिनि अनरेबल सीएम सार पूर्ण चन्द्र जमातिया ताई नारवाई अकरांनि फाइमानजक फैनो चिनि लीडर ऑफ ऑपोजिशन ट्रिपल लेजिस्लेटिव असेंबली नि बरंबाना अनिमेश देबरमा ताई चिनि जतो इएम रखंके गेस्ट ऑफ ऑनर सार सान सागा गे स्पेशल गेस्ट हंगे चिनि अरनि लोकल एमडी हिसाबै चिनि बरंबाना गणेश देबरमा बो मानजक फैनाय ताई चिनि चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर चिनि सार सीके जमातिया बतंनाय ताई चिनि चीफ लीगल एडवाइजर बरंगे स्पेशल गेस्ट संनाय इनके चिनि डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि हिसाबै डेपुटी सीईओ चिनि सार बडुले नारांखल बो हंके वेलकाम स्पीच नारांनाय हंके ताकलाय सार सानसाका ब्लाइखै नायथाथखाय जों ककब्रक दे न जों पालायनानै नायो हंके अबनि बागै जों ताकलाय ककब्रक दे सुदु जों ककब्रक दे सिमि पालाया चिनरो जों खरकनै बरकनो एवार्ड दिनाय राधा मोहन ठाकुर एवार्ड तेकेसेके अलिंदर लाल त्रिपुरा एवार्ड इनके बरंनि बुमुं तो जों ताक साकलाय थगियाको अब किसे कॉन्फिडेंशियल मैटर जरा फाइगे सिवानो बरंनबो जों चिनि एडीसी नि तरफ थेके रां 10,000 रिट्राक मोमेंटो आहिके बरंनबो रौ तांगेरि मले बरंनो हके बंनि जे चिनि ककब्रक नि लिटारेचर साइट बा हुकुमुमुकु बरंनि सामु हुमुनो नायै आबो सिलेक्ट खालायजागो इनके ताकलाय सावमा ताबो थाइमियाको बेबा जों आबो चिनि नेक्स्ट जेनारेशन न तेबे एनकारेज रेने बगै जों एडीसी हापां आबो ककब्रक दे ब्रुम ब्रुनो अबो हायके एवार्ड रौ इनके ताकलाय तेबो तंथंमानि कक इनके जों ताक स्टेट गवर्नमेंट बे कम्पेयर खैके इनके बरक निसाय जों कुचुक साखवा दङ हनिमान तांनि हले चिनि बयबो पाब्लिश गोबां चिनि ताक जरा 170 लाई दंखा फिया ओ दिनबो जों हायनाय 15टा बय जों रिलीज खालायनाय एबं 15टा बय जतन रोमान स्क्रिप्ट सिजा ककब्रक आबो रिलीज खालायनाय इनके आबोनि बुमुर अर तंग बर बयबो जतबै साहर जाका बंनि बिसिंग चिनि बुकुक सबितानि तंग कांनै इनकाय चिनि ताको असितनि बो गाहाम सुयो बिनि कांथाम तंग इनकाय समीरनि तंग कांसा शिवब्रत त्रिपुरा बो अलिंदर लाल त्रिपुरानि न बसला बो खूब गाहाम सुयो बिनि बो तंग कांसा इनकाय बिश्वजित देबरमनि बिनि कांनै तंग तेकिसे अमिता देबरमनि बिनि बो कांसा डॉक्टर प्रीतिलता देबरमा बो कॉलेज यूनिवर्सिटी फोरों दं बिनि बो तंग बिनि कांनै लिपिका देबरमनि कांसा बिप्लब देबरमनि कांसा दीप्र किशोर देबरमनि कांसा आहि खलायै चिनि कांचिबा बिजाब ताकलाय जों ककब्रक देव जों रिलीज खालायनाय आबोनो कारिबो जों सरायरंनो एनकारेज खालायनायनि बागै चिनि ड्रइं कम्पिटिशन दङ सार इनके चिनि ककब्रक पोएम न जों आरो खोनाय बरनो फरायनाय आबोनो कम्पिटिशन ककटां आइता इनके आइकै सरायरंनो जों
tebo sini Kokbrok porinani bagai encourage khai tongo Kokbrok deni bisingtei hingke te kisa hingke sini folk music college ni srungnai jo borok ba dino bongni je traditional je uniform sungui borok kaham kai gonai perform khlainai ga bai ke jeng pura go najak ngai te kisa kai sini o program o sini Kokbrok language development committee ni chongjak tongo aro ni jotto member no bosong khobor ka borok bo phainani Kokbrokha borok bo phaibiyana hingke khorokno award di borok to tongnai no hingke o writer bo tongnai hingke saching sato san sakha sini o khumolwng gana gini ni student no borok tongnai hingke teacher khumolwng IS ni bisingo klaijak 100 jon teacher no jong khobor rikha hingke borok bo tongnai ai ke chini program motamuti kaham nongana khumolwng folk music college ni borok to rasabnai no ai khlaiye chini program kha khlaio kaham nongana hingke boni bagai norong no bo jongno subai tongmani bagai joto media rona ang as a department ni PO hisabe wa sar ningi bo ang nongno paiklai hambai hingke absungani je